सोरबा सोरबा जावदों मादों होनना आंखौसो होसो हौलाबायबा जारला जागोनलै बाला खारख'नो हाया मानो हायानो बोरैबा अन्थाइफोरजों खुबैलाबायना हरबा फोद्दा खांलाबायगोन आंहासो। खुलुमबायलै रायजोफोर, नोंथांमोननि गेजेराव खावब्ला गुरब्ला मावजि बुन्दा बर'आ गला गला गरम गरम थाजा थाजा निउस लाना फैलायबाय। बिदिबा होखावनोसैलाय आङो, गोब्रामलाबायनोसैलाय, बखिलाबायनोसैलाय। जाबाबो जायाबाबो जानायाथ' जाखाया, अब्लाबो जाखिनि निउस फैदों मोनदों बेखौनो नोंथांमोननि गेजेराव बखिलाबायनोसै। आरो मोनसे खोथालै, नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' थानो नाङाब्रा, मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामला बायना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखावला बायदो। बयबो एसे अनदो मावजि बुन्दाखौबो। ओरैनोबा निउस फरायबानो आंना मावजि बुन्दिया गोगोम जोंखावलाबायखायो, फाग्ला जाबाय माबाय खर'फ्रानो थिग गैला माला होनना। जिखुनु बेफोरखौ बाद होदो, नोंथांमोना जेब्लायबो हुसियार रादाब हिसाबै एन्टारटेनमेन्ट कमेडि फानि निउस नायलांनो थाखाय जेब्लायबो आंखौ मदद खालामदो आरो बड' एन्टारटेनमेन्ट निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। फैदो बिदिबा दिनैनि गोब्रामलाबायनाय निउसखौ लागावनोसैलाय। तामिलनाडुआव मोनसे जाथाय। सासे बर' सेंग्राया हाबा जाखानाय, हौवा गारजानाय, गथ' सानै गोनांखा तामिल हिन्जावखौ सिख्ला साननानै एदावना लानायनि जाहोनाव हाबा लानाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हिन्जावा उन्दै बैसोआवनो हाबा जानायमोन आरो हौवाजों गारलायखांना हाबा खालामफिननो हौवा मोनखायाखैमोन। बेखायनो बोरैबा सेंग्राया एसे एदावलाबायना लानायनि थाखायनो बायदिसिना माबा माबि होनलाबायना फाव फान्दायलाबायना दाय होना सेंग्राखौ हाबा खालामनो गोनां जाहैयो। सेंग्राफोर, बेलेगाव थांलाबायना जानला मोनला जानाङालै, एदावलाबायनाङा। ओरैनोबा सोर बुरि सोर सिख्ला दानि जुगाव जेबो थाल मोनला, मिथिनोनो मोनखाला। नङाबा नोंसोरबो लानांगोनबो बुरि हिन्जावखौनो, मिथिखा उनाव फसायनांगोनबो खिन्थु। राङाफारानि मोनसे जाथाय। साथाम फिसाजो थाखानाय बिमाया सिरि सिरि सासे उदालगुरिनि सेंग्राजों रं नाम्बार रायलायना गावखौ सिख्ला होनना बुंना लायै गोसो थोलायखुमादों आरो सेंग्रानिफ्राय गोबां रांबो बिहर जादोंनो। उनाव सेंग्राया हाबा जाखानाय बुरि हिन्जावसो होनना मिथिनानै रागा जोंना लोगो हमहैनानै हौवानो गासै बाथ्राखौ फोरमायना होनायनि उनाव हौवाया रागाजों जयै खिस्रायलायनाय हिन्जावखौ बुदों आरो सप्ता मोननैसो हिन्जावा सिखारलायनो हायै जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जायो। बरिया निउसलै साला, बिदिनो खालामनांगौ। बाराद्राय बाग्रांसि हिन्जावफोरखौ। आरो सोरबा हौवाफ्राबो बिदि खालामदोंबा हिन्जावफ्राबो दामनांगौलै हौवाफोरखौबो, ना मा होनो रायजोफोर? मैया सासे 24 बोसोर बैसोनि हाबा जानाय हौवाया महर गोसा बैसो गोरलै हिन्जावखौ गोसोना लब जाना लाना गोबां खस्थ' मोनबाय होनना जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हिन्जावा गावनिसाय 8-9 बोसोरसो उन्दै जागोन। बेखायनो जेबो गावनि खोथा बुंनायफोरखौनो लाया, बुजिया, खोनासङा आरो नांलाय खमलाय जायो, साननायफ्रा गोरोबा होनना फोरमायहरदों। आरो दायो हौवाजों नांलाय बुजिया सोमजिया न'आवसो खारलांफिनबाय फैफिनला होननाबो जोंनिसिम खौराङाव हौवाया फोरमायहरबावदों। बेखायनो सेंग्राफोर, मोजां महर गोसा मोनदों होनना बारा उन्दै गोरलैद्रायखौ लानाङालै। नोंनि साननाय बायदि खोथा मानिबो जानो हागौ, मानोना बैसो गोरलैबा सानजोबनो हास'यै जायो, बुजिस्लाबनो हायै जायो। नाथाय संसार जानोबा हिन्जावफ्रा जेरावबो आखा फाखा जानाय जानांगौ, नङाबा मा घन्टा बादि रायजो जालांनो। बेखायनो साबधानसो गोरलै हिन्जाव लानायाबो। थोस फाग्ला आंहासो माबा माबि बुंफ्लांलायलांबाय, गाज्रि मोननाङालै रायजोफोर, बखिफ्लांला बायबाय, जादोंना जायाखै जानला मोनला बुंलाबायबाय। जेखियानो जादोला फैफिनदो, लागायफिननोसैलाय निउसखौ।
नेपालनि मोनसे जाथाय बिहावानो हाबा जागोदान बिहामजोखौ हाबा लादों फिसालाया जेब्ला 3 दाननि उनाव गुबुनाव खामानि मावनो थाङो अब्ला गावनिनो बिहामजोखौनो बुरखाय बुरखाय न'निफ्राय गुबुनाव लाखाना खारदों होनना मिथिनो मोनदों। खोनाबायना खोनाबाय सेंग्राफोर जानला मोनला समायना समायना हिनजावखौ हाबा खालामनायनि उनाव न'आव जानला मोनला हारसिं गारलांलाबायनो नांखायासो नङाबा गुबुनजों लाजागोनबो नोंसोरबो आं हले मावजि बुन्दिखौ बिदि गालाङालै सयथिबो जाथ'लायबालाय रायजोफोर दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नांसिगोनलाय बारा जानला मोनला बखिजाबाय थानाय नङालै बे सोरबा जावदों मादों होनना आं होसो हौलाबायबा जारला जागोनलै बाला खारख'नो हाया मानो हायानो बोरैबा अन्थाइफोरजों खुबैलाबायना हरबा फोद्दा खांलाबायगोन आंहासो। नोंथांमोना दिनैनि रादाबखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरदो आरो बेबादिनो जानला मोनला गोदाव सोराव निउस खोनासंलांनो नायलांनो थाखाय आंनि बड' एन्टारटेनमेन्ट निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो।